फालांगिरि आफानि न'खराव सोर दं? गैया बै न'खराव आरो दा रावबो जा एसे हा दंमोन बेखौबो रां दाहाराव माहाजोना सुख'ना लाखिनानै जोंखौ बै न'निफ्राय होखारबाय। बेनि उनाव जेरावबो थानो जायगा मोनि जों बे न'खराव हरसे थानो होननानै हाबना दंसै। बिनि उनाव नोंनि आइया जोंखौ होखारहरो। आबायाथ' सासे इन्जिनियार साखरि मावनाय मानसि। आबाया इसिबां गाज्रि खामानिखौ मावखोमानो? नोंनि नोमफाखौ इन्जिनियार फरायहोनायाव बे थानाय न'थि हाखौ सासे माहाजोननो बन्द' दोनदोंमोन। जाबाय आबौ जाबाय। आं गासैखौबो मिथिनानै मोनबाय आरो जेबो दाबुसै। बेनि थाखाय आं आइ आफानि सायाव खिथेर लागोन। आं सोंथि खालामगोन बे जाथाया बोरैहाय जाखो? नंगौ नब'जित बानायसो नोंजों लोगोआव आंबो हेफाजाब होगोन। नब'जित बानायसो था बोरायफोरखौ न' सिङाव लानानै थां। जागोन आमाय। फैदो आबौ न' सिङाव। नायनि आंबो सोर नोंखौ बे न'निफ्राय दिहुननानै हरो।